निश्चय आङो क'क्राझार जिल्ला BSUनि गाहाय नेहाथारि जानानै आं बेखौनो खावलायदों। जोंना क'क्राझार LAC हिसाबैहाय जोंहा बहुत इयुथ्सफ्राहाय जायनाखि फ्रेश जायनाखि गोदान जायनाखि बिथाङाहाय इनार्जेटिक लिडार जायनाखि गोहोगोरा बेफोरबायदिखौ जोंहा जायनाखि फैबाय थानाय माखासे आपकामिं इयुथ्सफ्रा बेफोरबायदि लिडारखौ सायख'दों आरो सायख'नांगौ होननानै आङो क'क्राझार जिल्ला BSUनि गाहाय नेहाथारि जानानै आं बेखौनो बयनिबो सिगाङाव फोरमायहरदों। ट्रेनिं क'क्राझार LAC हिसाबैहाय जायनाखि जोंहा ईद इन्ट्रडक्शन एन्ड फ्री बैसागु प्रग्राम लादों खासिबारि फिल्डआव। दा जोंहा ट्रेनिं क'क्राझार LACनि जायनाखि केन्डिडेट सेवलि महिलारि बिथां मेडामाबो जोंनि नैबे प्रग्रामाव बाहागो लाफैदों। बिथाङा खोब मोजां मोनलांदों जोंहा नैबे प्रग्रामावहाय विभिन्न कलेज आरो स्पेशेलि क'क्राझार इउनिभार्सिटि आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटि हिसाबै बाहागो लाफैदों। बिथाङा खोब खम समनि गेजेरावनो स्टुडेन्टफोरजों मोजां सोंनाय फिननाय खालामदों। नोंगौ मेडामा मोजां मोनलांदों। निस्सय मेडामा इयुनावहाय क'क्राझार LAC हिसाबै जुदि MLA देरहालाङोब्ला निस्सय इयुथफोरखौ नायगोन आरो इयुथफोरनि थाखाय जानानै खामानि मावगोन होननानै बिथाङा रादाय खालामदों। जोङो बे प्रग्रामखौहाय दिनैनि नैबे फ्रि बैसागु काम इन्ट्रडक्शन प्रग्रामखौहाय दिनै क'क्राझार BSU आरो इयुथजों लोगो नांनानै खोब मोजां हाबाफारिखौ जोङो जाफुंलांनायखौ नुनो मोनदों। बेवहाय उनथिं दङ जोंहा बहुद मानि स्टुडेन्टफ्रा बाहागो लादों। दा बेयावनो रोखा जायनाखि मेडाम बादि जायनाखि मेडाम सासे आइजो बिथांखौ माने विभिन्न कलेज आरो इउनिभार्सिटिनि जायनाखि स्टुडेन्टफ्रा मोजां मोननानै दिनै बाहागो लाफैदों। बेनो मोनसे बिदिन्थि मेडामा 3 नं क'क्राझार LAC हिसाबै MLA देरहागोना रोखा नङा। जोंहा इलेक्सननि लोब्बाय नङा। जोंहा फ्रि बैसागु प्लास इन्ट्रडक्शन प्रग्राम। सासे MLA माबादि रोंगौथि दं, सासे MLA माबादि इयुनाव खामानि मावलांगोन, स्टुडेन्टफ्रा बिनि उसिलायैहाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। बिथांमोना गावसोरनि जायनाखि कुइसन खालामनाय बायदिब्ला बिथांमोना सासे आखा फाखा जायनाखि दैदेनगिरि जायनाखि बिथाङा MLA जाहैगोन जाय बिथाङा MLA जाहैगोन बिथाङा जायनाखि स्टेटनिफ्राय मोजां जायनाखि कलेज स्कुल डेभेलपमेन्ट इनफ्रास्ट्राक्चार जायनाखि इयुथ्सफोरनि थाखाय खामानि मावनो बेफोरबायदि जायनाखि MLA खौ बिथांमोना लुगैदों। बिराद मोजां कुइसन, बिराद मोजां सोंलु। निस्सय जोंहा सासे महिला हिसाबै मेडामा सासे बिराद गिदिर बिजनेस वुमेन जोंबो मिथिगौ। मेडामनावहाय माखासे साननाय हनाया बहुद क्लियार। जाय बिथाङाहाय धोन सम्पति जेनिबो आंखाल गैया, जाय बिथाङा थाखा फैसा धोन दौलतनि जेबो लब गैया। जोंनो बैफोरबायदि बिजाथिखौ नांगौ। जाय बिजाथियाहाय दिनै थाखा फैसानि लब गैयालासे जायनाखि इयुन डेभेलपमेन्ट जायनाखि इयुथ्सफोरनि थाखाय खामानि मावगोन जों निस्सय बिदिखौ लुगैदों। जाय बिथाङाहाय इयुथफोरनि जानानैहाय जोंनि ओनसोल बा एरिया माखासे बहुद जोंहा जौगानांगौ दंबावो एरियाहाय। हमनानै ला दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटि हिसाबै माखासे डिपार्टमेन्ट गैया, माखासे अनार्सफोर गैया। जाय साबजेक्टखौ लानोबा दिनैनि दिनावहाय गुबुन इउनिभार्सिटियाव फरायहैनांगौ जायो। जों बेफोरबायदि जायनाखि इउनिभार्सिटियाव थानाय जायनाखि माखासे इस्युसफोर माखासे कलेजनि डेभेलपमेन्टफोरखौ निस्सय मेडामा लाबोगोन होननानै जों निस्सय आसा खालामदों आरो जोंनो बे बिजाथिखौ जोङो मोननो लुगैदों।